लोगोफोर मा खबर न'आव थांनि लोगोफोर न'आव थांनि दे लोगोफोर नोंथांमोननो न'आव थांनायाव गोबां जायगा देखायलांगोन आं बागान नै गाखाबाय साहा बागान देखायलांगोन नोंथांमोननो चलो दैज्लां बोथोरनि बा नै गोलैबाथाय हांगार जाखाबाय ओ माय दै बारदो नै मा जागोन दा जन्था गुदो बा बोरै जन्था गुदो दै बारदो थैबाय नै दा जन्था गुनांसिगोन जन्था ये थैबायनो दैया गैलालै लोगोफोर नै सेस लोगोफोर बारबाय बा लोगोफोर आं दा बोरै बारबावगोन र' ओइ लोगोआ बाइकजों बारबाय नै र' आं गारि नेगासिनो बारनो नै जन्था दंना लोगोफोर जन्थानि आंखौ लोगो लांफै दिनै लोगो नै वाव नै गाखोबाय लोगो गाखोबाय बारबाय नाथाय नै येस फाग्ला जायगायाव दंफायोलै लोगोफोर आं फाग्ला जायगायाव साला खासिया भिडिअ एक माबा गैया टेंकी बुस्थुआव थाना थांदों नामा टांके बुस्थु उदालगुरि डिस्ट्रिक्ट लोगोफोर आरो खनसेबाव ini dah. Nung matahun lo? Dah. Nih bisa bazar kami siapa nara? Jangan faibai. Wah, khatarnak. Dima kusi legabar. Dima kusi file legabar. Nomor tangga dah no. Legabar Dima kusi hathayo habdar legabar. Dima kusi hathay. Nih lompen stemnya lompen. Dima kusi hathay legabar Dima kusi. Legabar dini Dima kusi bazar ara. Oi. Etor. Kan na? Dini Dima kusi bazar kude khalal ne. Hotel lo jayis ne kam ne. Mak tu bazagan Dima kusi? Ferenga hotel nama na bulu jaga ne. Legabar Ferenga Engkam hotel na. One nong Dima kusi Iwan Academy shop na. Biar na jani sih Engkam legabar. Ma betul jaga le? Oke. Ma betul jaga. Ah?
लोगोफोर डिमाकुसियाव आं जाय हटेलाव जादोंमोन ना बे हटेलाव ओंखाम 100 माने ओंखामजों अमाजों 100 बोरमाया 150 बयलारा 150 नाया 150 अके लोगोफोर निरामिस लोगोफोर आं न' मोनबाय होननानै सानना ला आरो ओरै सिदा थांब्लानो मोनबाय बायटा सारियालि जोंनि नावकाटा ओरैजाय थांबा सिदा रङिया ओरैजाय थांबा बगामाथि नै बगामाथि हागुपुर रड ओरैजाय थांब्ला डिमाकुसि उदालगुरि आं बिदिनो फैदों आरोखि